खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी 80 उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै रतन कछारी मुंनि थुनफावथाय दिन्थिफुंदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नीलेश्वर ब्रह्म नब्लङाव एम अख्रां बर'नि दैदेननाय अख्रां दा स्काई आरो दुलाराय बर' माहारियारि फरायसा आफादनि जुथायै बानजायनायाव दानसेनि हाबाफारिजों क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बिटिसिनि गेलेमु बिफाननि बिथोनगिरि मावखुलिनि हस्टेलाव थुनफावथायनि फोरोंथाय मावबादा होदोंमोन। थुनफावथायनि फोरोंथाय मावबादायाव सोलोंथाय लानाय सोलोंसाफोरा गावसोरनि रोंनायखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नीलेश्वर ब्रह्म नब्लङाव रतन कछारी मुंनि थुनफावथायखौ दिन्थिफुंनाय जायो। आज हमारे विश्वविद्यालय में अखरांग और बोंसू की तरफ से एक नाट्य प्रोग्राम का आयोजन किया गया। इस नाट्य प्रोग्राम में जो हमारे अनसंग हीरो हैं, पर्टिकुलरली हमारे जो बॉडोलैंड से जो अनसंग हीरो हैं, जो कि इतिहास में बहुत ज़्यादा नहीं छा सके किसी कारणवश, तो उनको याद करने के लिए ये एक नाट्य प्रस्तुत था। और इस नाट्य प्रस्तुत में बताया गया कि किस तरह से इंग्लिश पीपल ने हम पर अत्याचार किए और हमारे बोडो भाई बहनों ने किस तरह से मिलकर बोडो समाज का, और ये बहुत ही अच्छा नाट्य रूपांतरण था। और मैं ये कह सकता हूँ कि जो मैंने जितने भी अभी तक ड्रामा और नाट्य रूपांतरण देखे हैं उसमें सबसे ये सर्वश्रेष्ठ था। और उसके लिए मैं ओखरांग जो हमारे कलाकार हैं जिनके निर्देशन में काम कर रहे हैं उनका तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि आप विश्वविद्यालय में पधारे और आपने समाज को हमारे को चेताया। और बोंसू का भी शुक्रगुजार हूँ कि उन्होंने विश्वविद्यालय को चुना इस प्रोग्राम के लिए। हमारे छात्रों को भी बहुत कुछ सीखने को मिला, हमारे शिक्षकों को भी सीखने को मिला। और आप सभी को पुनः आज 80वें स्वतंत्रता दिवस की शुभकामनाएं देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू। आं बिराद गोजोननाय मोनदों। दा आंजों लोगोसे दंबावोमोन जों बयबो गोजोननाय मोनदों दिनै इंडिपेंडेंस डे नि गेजेरजों बे प्रग्रामखौ जे लाफादों। इंडिपेंडेंस डे नि लोगोसेयैनो अनेकता खेला धुला होयो, अनेकता बिदिनो एक्टिविटिसफोर होयो। किन्तु दिनैनि बे मोनसे स्पेशल मोनसे बे नाटकनि गेजेरजों जे जोंनि जानानै थांनाय जोंनि मुभमेन्टआव जानानै थांनाय घटनाफोर बेखौ जे सफायैबो बेरखांहोनो हादों। बे बिराद मोजां जादों। मानो होनबा बे जादों मोनसे प्रेक्टिकल आरो मोनसे माने एक्शन धरननि बै समाव मा जादोंमोन बेखौ जों फरायनोल' मोनदों, मिथिनो मोनदों, खोनानो मोनदों। खिन्थु दिनै बिथांमोनहा बे नाटकनि गेजेरजों फुरा गोसोआव नांहोनाय बे जिनिसा जादों। बिनिखायनो बे जाय बेखौ अर्गानाइज खालामदों बनसुनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावो। आरो जाय माने एक्टिं खालामनायाव जाय डाइरेक्सन होदों बा जाय बेखौ फुरा भाबै खालामनानै माने फोरोंदों, गाइड खालामदों, बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो। आरो बेजों जाहाथे आरो बिथांमोनहा आरो बिनिफ्राय इयुनाव आरो मोजांनिफ्राय मोजांसिन खालामलांनो हायो। आरो बेबादिनो फुराना बे रतन कछारील' नङा, बिनि बादि अनेकथा दंबावो जोंहा माने जोंनि बे जारिमिनाव थालांनाय बे आन्दलनाव जों बर' आन्दलनानो हक बा जोंनि इन्डिपेन्डेन्टआव जोंनि बर'फोरनि गोहोमा बेसेबां बेफोरखौ जाहाथे बिनि गेजेरजों बिथांमोनहा आरो दिन्थिलांबाय थानो हायो। जेरै माने जोंनाव दा सोमदोन कछारी दङ, आरो दैमालु जोहोलावमोनबो दङ, बासिराम जोहोलाव दं, बा जोंनि बे सिखोना जोहोलाव दं। बिथांमोनखौ बिथांमोनहा बिदिनो दिन्थिनायनि गेजेरजों बेरखांहोगोन होननानै आं आसा खालामो। बेनिखायनो दिनै आङो बेखिनिखौ बुंनानै बिथांमोनखौ हाजासे धन्यबाद होयो। इंडिपेंडेंस डे जितु उदांस्रि सान, बे सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै बनसु बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन आरो अख्रां दा स्काई जों मिलायनानै गोदान गथ'फोरखौ जों लाबोनानै मोनसे ट्रेन आप खालामनानै मोनसे नाटक जों दिनै देखायनो हाबाय। जों आसा खालामैयाखैमोन जे जों इसिबां बुरजा अडियन्स एबा नायगिरि फैनो हागोन। बाहाय जोंना राइटार्सफोर फैबाय, माखासे ससियेल वार्कार आरो स्टुडेन्टस आरो माखासे प्रफेसार्स बिथांमोना जे फैनानै बे जोंनि बे नाटक एबा ड्रामाखौ जे नायफैबाय। दा बे ड्रामानि मेइन जे इसेन्सखौ बयबो बाख्नायनानै थांबाय, बेहाय मा मेसेज होनो थांदों बे मेसेजखौ बयबो बाख्नायनानै थांबाय। दा जों बनसुनि जानानै बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि जानानै दा बयबो नायगिरि बिथांमोनखौ जों साबायखर बावबाय। लोगोसे
जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि जे अडिट'रियामखौ जोंनो जे हगारनानै होदों बेबायदि नाटक देखायनो थाखाय बिथांखौ जों बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो लोगोसे बड' टेरिटरियेल काउन्सिलनि जे स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि बिथां लोमसाव सारखौबो जों रोजा रोजा साबायखर बावबाय बिथांनि बे हेफाजाबावनो जों 25 दिननि थाखाय जोङो स्पर्ट्स हस्टेलखौ मोननो हाबाय आरो बे स्पर्ट्स हस्टेलावनो जोङो वार्कशपखौबो जोङो नांगौ रोखोमै जोङो डे एन्ड नाइट खामानि मावनो हाबाय बिथांनो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जेसेबां जोंनि जे बनसुनि जेसेबां जोंनि मावफारियाफोर बिथांमोना जे इसेबां गोसो गुदुङै खामानियाव जगदान होबाय लोगोसे अख्रां द स्काई बिथांनि टीम बिसोरबो जोबोद गोसो होनानै खामानिखौ मावबाय दिनै साक्सेसफुल जाबाय दा आङो जोबथारनायाव बेखौनो बुङो जे रायजो राजाया बे नाटकखौ अनसायगोन आरो बेजों जे जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों समाजाव जे जोङो ड्राग्स एरेडिकेसननि खामानि मावगोन आरो जोङो बड'लेण्ड मुभमेन्टनि जे खामानि मावगोन बेफोर जे बे नाटकआव बेरखांदों जाहाथे बेखौ जाहाथे बयबो एक्सेप्ट खालामो आरो बनसुनि आदर्श बनसुनि मावनाय आरो बनसुआ मा लामाजों थांगोन बेखौ एसे नायबिजिरनानै आरो जोंखौ थुलुंगा होगोन जों बेखौनो आसा खालामनानै आंनि बुंनांगौखौ एसेयावनो गोजोन्थों। जोंनि भारत हादोरा उदांस्रि मोननाया गोबावसै 80 बोसोर बारलांबाय 80 बोसोर बैसो बारनाय समसिमाव आङो 1987 मायथाइयाव दिल्लीयाव फरायहैब्ला जोङो सुबुं खुंथाइ सानखौ नुजेनदोंमोन दिल्लीनि राजपथआव खुंनाय बै समनिफ्राय बेबादिखौ नुबाय थानायनि खाफालखौ मोनबोदों सम सम नाथाय दिनैसिम नैबे हाबाफारियाव फैनानै जेरखम बादि नुफैदों मेगन गेवदों बेबादिखौ आं मोनफेराखैमोन दिनैनिया मानो थाखाय बियो जुनिया बिनि जाहोना जाबाय आंनि थाखाय आंनि हारिनि थाखाय बोहैथि समनि थाखाय हारिनि सोलायथि थासारिनि थाखाय खाब जानाय रोखोम जाथारदों नैबे दिनै दिन्थिनाय रतन कछारी फावथाया मुङा जोंहा बै सम 1942 समखौल' गोबानायब्लाबो बेखौ फ्लेशबेक मेथडजों लाबोनानै जों आथिखाल समसिम लाबोदों आरो बिनि गेजेरजों जोङो जाखांफुनाय उन जोलैनो हारिनि जारिमिनखौ फोरमायनायजों लोगोसे हारिनि फारसे सान्थौ मोनदांथि आरो बिनि थाखाय माबा मोनसे साननाय नाजानाय सोना होनो नाजादों बेयो जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबा आरो आथिखाल समाव जों बेखौनो नांगौ दा जोंनि सोलोंथाइया जोंनि मावनायफ्रा भारा खारगासिनो दङ जायगानि सुबुं जायगानि जेंना जायगानि नांनायफोरखौ लानानै जोङो साननाय मावनायनि खाबुआ जोबोद खम दा बिनि गेजेरावनो बेबायदि नाजाजेनदों जोंनि जायगानि खोथाखौ लानानै जायगानि जेंनाखौ लानानै जायगानि जोंनि मिजिंफोरखौ जोंनि लुबैनायफोरखौ बेरखांहोनायनि गेजेरजों दा बियो जे दिनै जागायनाय होनना आं सानो आरो बे जागायनाया जालांबाय थागोन जोबनाय गैयै सोलिलांबाय थागोन अख्रां फंबाय आरो नोंथांमोननि उनावबो हान्जा थांबाबो उन जोलैखौ सोलोंलांगोन होननानै आं मिजिंथिदों आरो दा जोंहा दहाय पंकज इस्लारि बिथां बुंनाय बायदि जोंहा रतन कछारिया थाबथायाखै बिथां बायदि उदांस्रि दावहारु आरो बिनि उनावबो जोंहा सोमावसारारि दैदेनगिरि अनेक उजिबाय जोंबो दासिम हारिखौ बेबायदि दैदेनबोनाय फारियाव दा बेफोरखौनो गोबानानै सानसे नङा साननैजों नङा बोसोरनै नङा फारि सम आरो खाबु लानानै बेफोरखौ बेरखांहोलांबाय थानो नाजागोन हाफुंगोन आरो हारिया बिनि बानजायनायखौ मोनगोन फिथाइ गोनां जागोन बेखौनो जों मिजिंथिनाय जाहैबाय आरो बे जोबजोबनाय मिजिंखौ लानानैनो नोंथांमोननिफ्राय उन जोलैया थुलुंगानाय मोनगोन जोंनि हारिनि मदद बुथुमनो हागोन आरो बेबादि बयनिबो थुलुंगानाय आरो मदद लानानै नोंसिनि बे फिसा नाजानायानो उनाव अरलांनानै देरलांनानै साग्लोबसार जानानै जोंनि हारिनि सिमांफोरखौ मोगथां महर होनायाव बेसेबा गिदिर बिहोमा होगोन लामा दिन्थिगोन होननानै मिजिंथिनानै
आंनि फोरमायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ सार।